भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय निज्ला दैसाया चिरां जिल्लानि देवस्रि बिसिडिसिनि लावख्रिगुरि गामिनि सुबुंफोरखौ बोसोरफ्रोमबो हालाय हाफाय खालामबोदों। बे दैसाजों भुटान हादरनि गंसे कारखानानि मैला बोहैबोनायनि जेंना आरो आथिखालाव हाग्रानि मैदेरनि उदखार। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रांआ बे गामियाव राहा बादा लुनानै थानांनाय सुबुंफोरखौ सुलु लाहैनायजों लोगोसे हा खुरखानायखौ नायगिदिंहैनानै बे दैसानि हा खुरखानायखौ होबथानायनि राहा लागोन होनना बुङो। गुबुन फारसेथिं भुटाननि कारखानानिफ्राय बोहैबोनाय मैलानि सायाव गोजौ बिबानगिरिफोरनिसिम फोरमायगोन होनना बुंथिनायजों लोगोसे हाग्रानि मैदेरनि उदखारनि सायावबो हाग्रा बिफान राहा लागोनखौ बुंदों। बे बस्थायाथ' दिनै बेलासियाव सौहैनाय हिसाबै मेन पइन्टआव जेरावनाखि बायफ्लंदों बे बायफ्लंनाय जायगायाव थांनो हायाखै। गाबोन फुङाव जोङो नायबावनि मेन पइन्टआव थांनो हायो नामा आरो जुदि डाइभार्ट खालामनाय माबा मोनसे पसिबिलिटि लामा जुदि दङबा बेखौ थाबैनो आखायाव लानाय जागोन। सार बेथ' टेम्परारि जाबाय जेनेबा पार्मानेन्ट सलिउसननि थाखाय। पार्मानेन्ट सलिउसना जाहैबाय अलवेज बियो हायार अथरिटिनि खाम। दा माबायदि लेभेलाव मारैहाय पार्मानेन्ट सलिउसन खालामनो हायो बेखौ जोङो हायार अथरिटिनाव जनायगोन। जनायनानै बेफोर बेबस्थाखौ निस्सय माबा मोनसे लानाय जागोन। रिलिफ केम्पआव थानायनि थाखाय सार बेबस्थाफ्रा रिलिफ केम्पआव थानायनि थाखाय जेनाखि बेबस्था बे बेबस्थानि जेनाखि मावनांगौ डिपार्टमेन्टेलि बेखौ मावगासिनो दङ। जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआबो फैदों, पाब्लिक हेल्थआबो फैदों दै लोंनायनि थाखाय बेबस्था खालामनानै होनो थाखाय बिभिन्न' जाहा एनजिअसफोर दं बिथांमोनहाबो फैदों। जोंना एबसुनिफ्रायबो हेल्प खालामदों, जोंना पार्टिनिफ्रायबो हेल्प खालामदों आरो बेबायदियैनो रिलिफ केम्पआव जेसेबां नांगौ जानाय जेनाखि खा सुबिदा बेफोरखौ होजोबनाय जागोन आरो मोनसेबो आंखाल जानो नाङा होननानै आं सानो। सार नैबे दैजों मोनसे इन्डास्ट्रिनि वेस्टेजबो फैनाय जायो, प्लास इलिफेन्टजोंबो मोनसे कनफ्लिक्ट जाबाय थायो। माबायदि बेबस्था लानांगौ सानो सार? दाथ' बे वेस्टेज जेनाखि इन्डास्ट्रिनि जेनाखि वेस्टेजनि खोथा बुंदों बे जाबाय इन्टारनेसनेल मोनसे इस्यु। दा बेखौथ' जोङो आसाम गभमेन्टनो जनायनांगोन। आसाम गभमेन्टआ दिल्ली गभमेन्टनो बा गभमेन्ट अफ इन्डियानो जनायगोन। बिनि उनावसो बिनि जेनाखि स्टेप बेखौ लानो हागोन। इलिफेन्ट कनफ्लिक्टखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ खुब सम्भब मोनसे जेनाखि टेकनिक आजिखालि टेकनिकेलि इलेक्ट्रिकनि माखासे फेन्सिंनि बेबस्था माबा माबि थायो बेखौ लानाय जागोन खुब सम्भब।